मा मोसानायनि बेखौ जारा फाग्ला मा होनदों मेंबाय जारा फाग्लाया बिहामजो गोमानायखौ नागिरनायनि जारा फाग्लाया बिहामजो गोमानायखौ नागिरनाय बेनिफ्राय दिनैहाय खेबबेसे सानबेसे जाखो 6 दिन ओमफ्राय दायो नोंसोरो बिदि प्रेक्टिस खालामनायाव गोदान सार मोननाया साबेसे जाखो खननै जाबायना सोर सार नामा मा सानखो आब' प्रिया आरो आदा फुंखा सेकेन्डनियाव आदा फुजाखां आदा धीराज वा मेंबाय जोब्बायना दिनैनिफ्राय जोब्बाय आरो सानबेसे दंबायो 6 दिन माबोरै मोनदों दा गोसोआव माबायदि मोजां मोनखो सोर सासे साबसिन सारा मोसानो फोरोंग्राया बयबो मोजां अब्लाबो सोरबा सासे साबसिन खोमा बयबो मोजां मोनो बयबो मोजांनो ओइ सोर सासे साबसिन मोसानाया फोरोंनाया बिराज सारानो बेखौ फ्राय मानसिया सोर बबाव बांसिन सिनायनाय बयबो मिथियो माबायदि मिथियो माने इयो एक्ट्रेसफोरजोंबो थाबाय सोरबायदि एक्ट्रेसजों बांसिन थाफायो सोरजों आबो गेमस्रि साबसिन मोजां मोना सोरखौ मोजां मोनो सोबखौबो